खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायबा हर थाबाय थ' मैया जोङो उदालगुरि सिङाव थानाय हिरिम्बा बाथौ मन्दिराव थांदोंमोन आरो आदा आरो बाजैमोनजों थ' नामखौल' खोनाबाय थायोमोन थ' थांनानै जोबोर मोजां नांदों आरो जोबोर क्लिन जोबोर मोजां नांदोंमोन आरो ओमफ्राय जायगायाबो जोबोर समायना आरो बेनिफ्राय बिबार बागानबो दं आरो जोबोर नायनो लागा ओमफ्राय बेहा मैयाहाय गोथार मंगलबारमोन आरो ओमफ्राय जोबोर मानसि जाखादोंमोन ओमफ्राय ओरैनोबाबो मानसि जाखायो ओमफ्राय मंगलबारखायनो जोबोर मोजां मानसि जादोंमोन आरो दिनैनि बे गोथार मंगलबार साना नुबायल' थायोमोन आरो खोनाबायल' थायोमोन आरो हिरिम्बा बाथौ मन्दिर होननानै थ' फाइनालि दिनै थांनानै जोबोर मोजां नांमारदों आरो मा ओमफ्राय बे हिरिम्बा बाथौ मन्दिरनि खाथियावनो दङ फुख्रि फिसासानो मोनसे बेयाव आङो एसे खाथियाव थांनानै ओमफ्राय दैखौ एसे दांहैबाय दांनानै आङो गावनि फारसे एसे सारस्रिनाबो लाबाय आरो मा एसे गोथार जानायनि ओमफ्राय बे सानावना मंगलबारमोन नालाय ओमफ्राय जोबोर मानसि जाखादोंमोन आरो थ' बेथिं खासेयाव दं होननानै आं दिन्थिहरगासिनो मा मानसिफ्रा फैनानै बेवहाय पेकेट मुरि लाना फैनानै ओमफ्राय बे खासेयावनो जानो थाखाय आदार होयो आरो मा थ' बे सानाव मंगलबारमोन जोबोर मानसि जाखादोंमोन आरो थ' बेवहायनो पार्क टाइपबो दं आरो मा एसे जिरायनानै थानो हायो बेवहायनो गोजान मानसिफ्रा फैनानै गावनि साननाय हनाया जों जाफुङो बेवहाय गावनि साननाय हनाया जाफुंनो थाखाय बेवहाय आर'ज गाबफैयो आरो थ' नोंथांमोनाव जुदि माब्लाबा बेथिं फैयोबा उदालगुरियाव जुदि फैयोबा बे बाथौ मन्दिराव हाबनो थाखाय दा बावथार जोबोर मोजां मोनखागोन आरो मा बेवहाय फैनानै थ' आंनि बेनो आर'जनि नोंथांमोननि साननाय हनायाबो जेन जाफुङो बेखौनो आं आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय आरो गेदेर उन्दै गासैबो खौसे जानानै आर'ज गाबदों जोंलाय थानसालियाव स्नि साननि दायफोरखौ निमाहा बिदों आफा इसोर बोराइ बाथौनाव गोथार साहानिया जोब्बाय एबार प्रसादखौ बेयावनो माने ओंखाम उखैनायनि थेलायाव जाना दं प्रसादखौ थिगसे अलप जानांगौ साहा फट'नि टाइम एबार One, two, three, go. मंगलबार साना हिरिम्बा बाथौ मन्दिराव जोङो फुजाखौ होखांनानै दानो न'सिम थांथ'वा होननानै जोङो जायगाखौ नायलांसै होननानै जोङो तामुलपुरनि सिङाव थानाय सुक्लायनि जोहोलावफुरि पार्क मुंनि मोनसे पार्कआव जोङो थांबाय आरो मा बेरायनो दानो थांथ'वा होननानै ओमफ्राय जोङो थांनानै बेवहाय जोबोर मोजां नांदोंमा ओमफ्राय गोलोम बोथोरनि बन्द' बेवहायनो गोबां मानसिफ्रा बेवहायनो टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय गावसोरनि फेमिलिजों बेवहायनो बे पार्कआव टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय गोजाननिफ्राय फैयो आरो मा ओमफ्राय जायगायाबो फेमिलिजों बेरायनो थाखाय जोबोर मोजांखा आरो मा थ' बेवहाय सासेयाव 20 खालाय लायो मा गेदेरफोरनिखौ टिकेटखौ आरो ओमफ्राय उन्दैफोरनिखौ 10 रां लायो आरो मा फेमिलिखौ लानानै फैनानै बेवहाय टाइम स्पेन्ड खालामनो जोबोर मोजां आरो जायगायाबो जोबोर मोजां मोनखादों आरो थ' माब्लाबा नोंथांमोनाबो जुदि तामुलपुराव फैयोबा बे पार्कखौ भिजिट खालामनो दाबाव आरो जोबोर मोजांखा आरो बेवहाय उन्दैफोरनि गेलेग्राफोर मुवा गोबां दं आरो मा थ' उन्दैफोरखौ लाबोनानै बेवहाय जेबो डिस्टार्ब मोननाय नङा मा बेवहाय उन्दैफोरनि गेलेग्राफोर गोबां मुवाफोर दं आरो फाइनालनि फट' Ikia melama biya.
Tiket labaय जाहा बियो Oke. दानिया नायसिगोन Oke. Bungkus kandungnya mogang bayu. Oh. Yung side naman bilang. Kuinang. Hah? Kuinang. Julai. Kuinang. Goinang? Oh, goinang. pura buria buria nang deh Maaf tuh? Ma goinang. Gimana ma goinang? Apa goinang? spoiler bidot Goinang itu. Itu goinang bungu. Boiler bungu. Boiler. Boiler bungu, boiler bungu. Boiler. Boiler. Nang bungu lar bungu, lar. La bungu, la bungu. La. Lo bungu. Lo. No, voy, Kotsabi Hai Hai Oi zapai be Alang khurbu balik sana suruh mana ni?